जाया नंखाय आरो जेखौ जों मालाबाबो फोथाया। गोबाङा गोबां सानदोंमोनदां आरो आं मोनसे खोथाखौ नुनानै उफाय गैयै थानो हायै बायदि जादों। बे जाहैबाय जोंहा थांनाय समावहाय जे जोंसार आरो जनक कुमार ब्रह्ममोननि खौरांखौ लानानै मैया जे डक्टर अन्जलि दैमारि मेमा माखासे मानि खोथाखौ फोरमायबाय। नोंथांमोननि गोबाङाबो नुबाय जानांगौ। थ' गोबाङा गोबां सानदों जानो हागौ जे बर' राव भिडिअ लाबोनाय नंलामोनदां, नाथाय आङो भिउ फै दा फै सोरबा नाय दा नाय ना नैबे चेनेलावहाय बर'खौ कन्टिनिउ खालामलांगोन, बेनोल' पजिटिभनि थाखाय मोजांनि थाखाय। दा किसुमान गोबां सानै हयै खालामनांगौ जासिगोन। आरो एबार आं डाइरेक्ट खोथाबो होदों, न' गार्लफ्रेन्ड नट हार्लफ्रेन्ड, मानो होनोब्ला गोबां इसुफोरखौ आं माने हाखाला आरो हाखालामोन सिगांनिफ्रायनो, जायनि जाउनाव आं गैयाबो होनखायोमोन। आरो जायनि जाउनाव किसुमान खेथ्र बेफोरो फैबाय, बेफोर बाददो। दा जोंसार आरो जनक कुमार ब्रह्मनि केसाव बै समनिफ्रायनो लानानै गोबां इसु दावराव जानायफोरखौबो जों मोनबोखादों। मोनसे समावहाय जोङो भिडिअफोर बिसिनि बागै बानायनांला, दा बानायोब्ला बिदि माखासे मानि बान्दो होथेजानाय टाइप जादोंमोन। अब्लाबो जों किसुमान सेक्टराव गोबाङावहाय सैथोआ सैथोयैनो नुजानांगोन होननानै बानायबोनायबो जोङो जादों। आरो किसुमान मोगा मोगिबो जानांबोदों जेंनाथाय। थ' बेखौहाय शेयार खालामजोबोब्ला गोबां समबो नांगोन, न'बो जों थांदोंमोन। दा बेजों लोगोसे दुखु मोनो खोनाफिनोब्ला बैफोर जाथायफोरखौ। आरो दिनै मैयानि दिनावहाय जोंहा मानगोनां डक्टर अन्जलि मेमा जा वान मेन कमिसन दानानै होदोंमोन, बे कमिसननि दिनै नैथि खेबनि थाखाय हियारिं दङमोन। दिनै बेनिनो कमिसननिनो चेयारमेन जयन्त नालिकरा गावनो बे हियारिंखौ लादों आरो जों बर' वुमेन जास्टिस फरामखौ बेवहाय लिंदोंमोन हियारिंनि थाखाय। जोङो बेयाव डकुमेन्ट साबमिट खालामदों आरो जोंनि जि बुंनांगौ बेखौहाय जों बुंदों जे बे जा गावनाय जादोंमोन, बे गावनाया नंखाय एनकाउन्टार, बेखौहाय बानायनानैसो होनाय जादों। बिथांमोना ULB-नि सोद्रोमा नङामोन। बेफोर बाथ्राखौ जोंनिफ्राय फोरमान होनानै बुंनाय जादों। खारन जों बयबो मिन्थिगौ जे बेखौहाय पुलिस बिफाननिफ्राय गावसोरनि सुबिदा मथे माखासे सल' बानायनानै गुथै जिनिसखौ मानसिनो फोरमायनाय जादों, रायजो राजानो फोरमायनाय जादों, जाया नंखाय आरो जेखौ जों मालाबाबो फोथाया। बे गथ' सानैया हर गेजेराव बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन। बाइक एक्सिडेन्ट जाखांनानै बिसोरनि न' खाथियावनो आश्रय लादोंमोन। बेनि उनाव हस्पिटालाव लांदों। हस्पिटाल मोनहैनायनि उनाव पुलिसा बिसोरखौ लायबाय। स' सानसे पुलिसनि आखायाव 10 घन्टानिबो बारा पुलिसनि आखायाव दंमोन बे गथ' सानैया। बेनि उनाव ओइखालि हराव अर्थात 18 थारिखनि बेरे फुंजा बिसोरखौ लांसुं हाग्रायाव लांनानै एनकाउन्टार जाबाय होननानै बुङो। माने गावसोर गोसो मथे बुथारदों। बुथारनायनि उनाव बिसोरखौ एनकाउन्टार एबा जोंनिफ्राय खारनो नागिरनाय, गावसोरनि केम्प दिन्थिनो नागिरनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। थ' जाय गथ' सानैया बिसोरनि आखायाव, पुलिसनि आखायाव 10 घन्टानिबो बारा दङमोन, सासेया गामसा गाननानै दङमोन, बिसोरनि आखायाव बहानिफ्राय 2 पिस्तल आरो 8 हेन्ड ग्रेनेड फैखो? दङमोनब्ला पुलिसा बेयावनो मोनगौमोन। बिसोरो सार्च खालामासै नामा? पुलिस थानायाव थानाय समाव बेखौ मोनाखसै नामा? दा बिसोर लानायनि बेयाव प्रश्नआनो फैया। बे टटेलि फेक्ट। जायनाखि खोथाफोरखौ बुंबाय, माबोरै खालामजादों, नोंथांमोना निस्सय खोनाबाय जानांगौ। ओमफ्राय बिनि फारसे दायो हियारिं जाय सोलिदों बा आखायाव लाफिनदों, बे जोंनि थाखाय मोजां खोथा। मानो होनब्ला बयबो लुबैयो माने जोंनि जाय सैथोआ सैथोखा बेखौ नांगौखौ। आरो जायफ्रा नैबे चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना अननानै फल' खालामलांनो हागोन। जायफ्रा गोसो गुदुं, आरो बै जाय सिगांनि चेनेलमोन बेवहाय आं हिन्दीनि ब्लगखौनो लाबोबाय थागोन। जायफ्रा सापर्ट होनो गोसो, नोंथांमोना सापर्ट होलांबाय था। मानो होनब्ला जोंनि राव हारिमुखौ डेभेलप खालामनोबा गावनि रावजोंल' जाया। नङाबा जोङो गावनिखौ गारनानै मानो गुबुननिखौ बुंदों? बिदि जायोब्ला जों इंलिस हिन्दी फरायनांगौनि दरखारानो गैया, नंगौना नङा? नाथाय मालायनिबाबो जों मानो लाफानांगौ जायो? जोंनि गावनि राव हारिमुखौ शेयार खालामनोबा, फोसावनोबा गुबुननिजोंबो जोङो मदद लाफानांगौ जायो। अब्लासो बैसोरनो जों फोरमायनो हागोन। जोंनि रावजों बिसोर बुजिजोबा ना। थ' बेखिनियानो दिनैनि भिडिअ, बेखिनियानो। आरो फैगोन समफोरावहाय माखासे मानि खौरां शेयार खालामनांगौफोरखौहाय आं नाजालांगोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।